फंबाया खालि राजनितिल' नङामोन गोदोबो आबसुनिनो बिथाङा नेतामोन आरो बिथाङा आंनि खालि राजनिति लोगोल' नङामोन आंनि फंबाय असे बादिमोन नाथाय बिथाङा दिनैहाय जोंखौ मा जाहोननि थाखाय हरखाबै गारनानै थांखो आं बेखौ बुजिस'नो हायाखिसै दा जाहाथे बिथांनि आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोननाय जायगा मोनो बेखौ आङो आर'ज गाबबाय बिथांजों आङो सानसे सिगांल' आङो रायज्लायदोंमोन माखासे अफिसियेलि खामानि आरो बिनि 15 साननि सिगां जोङो सानैजोंनो जिरायनानै जालायदोंमोनबो गावनि क्वार्टाराव गोबां लोगोफोर दंमोन नाथाय बिथाङा इसिबां आंजों लोगोब्लाबो गावनि सिंनि दुखुखौ माब्लाबाबो फोरमायफेराखै ओंखायनो आं दिनैहाय हमनो हायाखिसै बिथाङा सिङाव मा दुखु दंमोन नाथाय बिथाङा सासे बिराद मोजां मानसिमोन थगायनो रोङामोन बयखौबो अनोमोन बयजोंबो रायलायोमोन आं गोबाव समनिफ्रायनो आं लोगो मोनबोनाय सानैजों जोङो बिपिएफबो खालामदों बिजेपि खालामदों लास्टआव दा बिथाङा दिनैहाय मैया हरनि 6:30 7टानि गेजेराव हारसिङैनो जिउ फोजोबनानै लाबाय बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आं बिनि सोमोन्दै आं जेबो मिथिया बिथाङा माब्लाबाबो आंनि सिगाङाव बेफोरखौ फोरमायामोन खालि मोनसेल' खोथा बुंबाय थायोमोन मारै सोलिबावनांगौ आंखौ बुङोमोन सोलिगोन माबा मोनसे सम फैगोन समाथ' एखे थाबाय थाया नोंथाङा दज' हमनानै था बे खोथाखौ आङो बुंदोंमोन आरो बिथाङा खेबसे 20 दिननि सिगां टाइमखौ एक्जेक्टलि बिथाङा जोंनो पिकनिक जानोबो थाखा होलांदोंमोन जों बेजोंनो एसे एनै जों पिकनिकबो जादोंमोन साथाम साब्रैसो लोगो नांनानै बिथाङा गाव जानो होननायखाय जों सरलपारायाव थांनो होननायखाय गावनि थाखाय बानायदोंमोन नाथाय हरखाबै गुवाहाटियाव मिटिङाव लेंहरनायलाय बिथाङा जोंजों थाफानो हायाखिसै बिनिफ्राय जोबखांनायनि उनाव 6-7 दिन उनाव बिथाङा आंनि न'आव फैदों न'आव फैनानै आंनि वाइफजोंबो मोजां रायज्लायलांदों साहा बिनानै लोंदों नारेंखल दाब लोंलायदों जों सानैजों बेनिफ्रायनो आं बिथांखौ लोगो मोनाखै आरो बिथांनि फना खिन्थु आं थैनायनि सानथाम बिदि सिगां बिराद बन्द'मोन फना बन्द' जाबाय थादोंमोन नाथाय लास्ट दिनाव आङो मोनदों बेनिफ्रायनो आं बिथांजों नुलायनाय जायाखिसै आरोखि दा माथो खालामबावनो सासे बिटिसिनि लेङाइ बुंथिगिरिमोन बिथाङा सिगाङावबो एम जाबोदों बिथाङा खेब्रै देरहासारनानै बे बिटिसि सरकाराव MCLA जाबोदों एम जाबोदों लेङाइ स्पिकार जादों दा बेनिफ्राय दुखु दंसिन आरो माथो थाबावनो जायखिजाया आङो बिथांखौ जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थायो बेखौनो आफा अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबबाय